Hi, Bodoland Tiger YouTube channel आं थम जिब्राम सेरिया नोंथांमोननि सेराव फेन नुजाफैबाय। दिनै सावरायगोन आङो भारतनि सासे बिखात बिजनेसमेन, डायमन्ड बिजनेसमेन नीरव मोदीनि बागै। गिबियावनो नोंथांमोना आंनि बड'लेण्ड टाइगार YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम आरो खाथियाव थानाय जा घन्टा बेल बेखौ प्रेस खालामना हो। अब्ला नोंथांमोना आंनि बयनिख्रुइबो गिबिसिनावनो भिडिअफोरखौ मोनगोन। नीरव मोदीया सोरमोन, बबेनिमोन, बेनि बागै गुवारै सावरायगोन। नीरव मोदीया सासे गुजरातनि डायमन्ड बिजनेसमेनमोन। बिथाङा जे डायमन्डखौ इन्डियायावल'सो बिजनेस खालामदोंमोन बे नङा, इन्डियानि गुबुन गुबुन हादोरफोरावबो बिजनेस खालामदोंमोन। बिथाङा जोबोद धोनिमोन, नाथाय लास्टआव बिथाङा मा खालामनायसै, पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय 13,000 कौटि लानानै 2019 मायथाइयाव खारखोमानानै थाहैदोंमोन, बेबो लन्दनाव। लन्दननि बागैबो बियो बुहुमनि गुबुन गुबुन जायगाफोराव एसे खोमानानै थादोंमोन। जेब्ला लन्दनाव दोङो होननानै भारत सरकारा पुरा कनफार्म जाबाय, अब्ला लन्दन सरकारखौ, लन्दननि पुलिसखौ भारत सरकारा रिकुवेस्ट खालामदोंमोन। भारत सरकारा गले गले दाबि खालामदोंमोन जे नीरव मोदीया सासे भारतनि फैसा लुटिग्रा मानसि, बिजनेसमेन होननानै लन्दन गभर्नमेन्टनो बिथांमोना गले गले प्रेस खालामदोंमोन। बेफोरबायदिनो बिथांखौ लन्दन पुलिसा दाख्लै हमबाय। बिथांखौ हमनो हानायनि मोनसे कारन दङ। बिथाङा गोबां जायगायाव बेरायना थादोंमोन। जा दिनखालि बिथांखौ हमदोंमोन, बे दिनखालि लन्दननि मोनसे मेट्र' रेलवे स्टेशननिफ्राय हमनाय जादोंमोन। मेट्र' रेलवे स्टेशनाव नीरव मोदीया आदां गादां गोदाव सोराव जानानै बेरायबाय थादोंमोन। मानो होनबा हमजाखासिगोनखौ बिखौ मिथिगो। लन्दन पुलिसा नागिरगासिनो दङ, मोनाखैमोन। नाथाय बै मेट्र' रेलवे स्टेशनाव जा दिनखालि आदां गादां गिदिंबाय थादोंमोन, बे सानखालि सासे बेंकनि कर्मचारिया बै नीरव मोदीखौ नुदोंमोन। नुनाय लोगो लोगोनो बिथाङा लन्दन पुलिसनो इनफरमेसन होदोंमोन जे ओरैबायदि स्टेशनाव भारतनि जा बिजनेसमेन, डायमन्ड बिजनेसमेन खारखोना थानाय, बेंकनिफ्राय फैसा लुटिनाय, भारत सरकारा जाय मानसिखौ नागिरगासिनो दङ, बे मानसिया नैबे मेट्र' रेलवे स्टेशनाव दङ होननानै। लोगो लोगो लन्दन आरक्षीया थांबाय, लन्दन पुलिसा थांबाय, थांनानै स्टेशनाव मोनबाय, मेट्र' रेल स्टेशनाव मोनबाय, मोननानै हमनानै लाना फैबाय। मेट्र' रेलवे स्टेशनाव हमजाखालि नीरव मोदीया जा जेकेट गानदोंमोन गोसोम कालारनि, बे जेकेटनि दामा बेसे मिथिगोना? 9 लाख। बे जेकेटनि दामा 9 लाखमोन। जाय जेकेटनि दामा 9 लाख, बे जेकेटखौथ' पान्जाब नेशनेल बेंकनि एबा जोंनि भारतनि मानसिफोरनि फैसा लुटिनासो बायनाय जेकेट। गावनि फैसाजों बायब्ला बेलेग बाथ्रामोन। बिजनेसमेनफोरा बेफोरबायदि लुटिनानै खारखोमा थानो गोनां मानो जाखो? गावनि चरित्रनि थाखाय, गावनि करापसन खालामनायनि थाखाय। नीरव मोदील' नङा, किंफिशारनि मालिक विजय माल्ल्यायाबो हमजादों, खारखोना थादों। मा सान्ति दङ दा? बोराय बैसोआव जेलाव ओंखाम जागासिनो दङ। नीरव मोदीया 29 मार्च 2019 मायथाइसिम पुलिस कास्टाडियाव थानांगोन, लन्दननि पुलिस कास्टाडियाव थानांगोन। बिथाङा 47 बोसोर बैसोनि। बे 47 बोसोर बैसोआव थाबाय था, जेलनि ओंखाम जाबाय था। मा साथि दं फैसा मारिनानै? जाखिनि दंमोन बेखिनिनो मोजांमोन। बिथाङा 3 गथ' गथाय दङ, फिसाला सासे, फिसाजो 2। फिसालानि मुङा जाबाय रोहिन, फिसाजोनि मुङा जाबाय अपसना आरो आनया। बेनिखायनो आङो सानो बेफोरबायदि बिजनेसमेनखौ, जाय भारतनि फैसा लुटिनानै गुबुन हादोराव खारना थाहैग्रा, बेफोरबायदि मानसिखौ जिउ जोबजासिम जेलावनो थानो होनांगौ। मोनसे बाथ्रा, लन्दननिफ्राय बिखौ भारतसिम लाबोनाया एसे गोबाव सम लागोन। खायसे प्रसेस दं, इन्टारनेशनेल लेभेलनि खायसे ल' दं। बेफोर ल'खौ कमप्लिट खालामनायनि उनावसो बिथांखौ भारताव लाबोनो हागोन। एसे गोब्राब जागोन। नाथाय मोनसे बाथ्राया मा, बिजेपिया दा इलेक्सन खाथियाव नीरव मोदीखौ हमनायखौ कंग्रेस दला मा बुंगासिनो दं मिथिगोना?
बेलायनो मोनसे राजनिति समकसो इलेक्शन सफैनायखाय एमपि इलेक्शन फैनायखाय राजनिति समकसो जायखिजाया बाथ्राया बेनो जि राजनिति समावगानो जा मा समावगानो जा हमदोथ' सासे मानसिखौ मोजांसो मोननांगो बेफोरबायदि उल्था बुंना बेखौ कंग्रेसआ बुंदो बिरोधि दलफोरा बुंदो जाय जाय बिजेपिनि बिरोधि दल बेफोर बुंदो हमजाबाय मोजां बाथ्रा दा नरेन्द्र मदिया बुंदों जाखिनि फैसा मारिदोंमोन 13,000 करोड़ 13,000 करोड़ बे फैसाखौ बि घुरायनानै होफिननांगोन आरो खेबसेबाव आं खावलायो आंनि जा बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेल बेखौ साबस्क्राइब खालाम प्रेस खालामनानै हो गोजोन्थों।